खिथाना होनाय जाबाय सावरि होनोब्ला नै दिनैहाय आंहा सावरि लेंदों नै सावरि होनोब्ला माने दानि जुगनि मानसिफ्रा एबा दानि उन्दै उन्दै गथ'फोरा मिथिया बेनि थाखायनो दिनैहाय आङो सावरिखौ माखौ होनो बेखौ प्रेक्टिकेलि मावबोनानै बिथांमोननो आङो खिथाना होनाय जाबाय सावरि होनोब्ला माने हारसिङै मावख'नो हायै एबा सोरबा सासेखौ ज' थांनानै मदद हैनाय बेखौनो सावरि होनो होननानै गोदो गोदायथ' सावरिया सोलिबाय थायोमोन दानि जुगाव नाथाय सावरि होननायखौनो खोनानोबो मोनला नुनोबो मोनला गोमालांनो हमबाय बिनिखायनो सावरिखौ माखौ होनो बेखौनो दानि माखासे फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोनहा मिथिया बिनि थाखायनो दिनै आङो प्रेक्टिकेलि सावरि लेंनानै हानि सबाय फुनाय बेखौ सावरि लेंनानै दिन्थिनाय जाबाय लोगोफोर नै हाबायबो कमप्लिट हाबायबो नै नुबाय दा लोगोफोर हाबाय 10:40-45 हाबाय फुंनि 8टासोनिफ्राय फुदोंमोन नायलाय लोगोफोर नै जमा जमा माने खामानि मावग्राफ्रा थैया गरमथारनो मालाय नुबाय दा लोगोफोर बिराद गुवारखौनो हाबाय आरो फिसा हाबाय नै मावनायालाय गोसो होनानै मावदों माने माखासे सावरि होननाय सोदोबानो गोमालांबायमोन एबा नेमखान्थियानो गोमालांहां हमबाय जानो हमलांबाय दा बिनि थाखायनो आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव खिन्थाना होबाय माखासे दानि उन्दै उन्दै गथ'फोरा माने सावरिखौ माखौ होनो बे बुस्थुखौ मिथियाखैमोन नालाय दिनैहाय आं बे भिडिअनि गेजेरजों आरो आंनि हानि आबाद खुबैनाय बे आबाद मावनायखौ फोजानाय सम जानायखाय दिनैहाय आङो खाथिनिनो गथ'फोरखौ लिंनानै बे खामानिखौ मावहोनाय जाबाय लोगोफोर नै हाबायबो सावरिनो होनोब्ला जानाय लोंनायखौ बांद्राय देरसिन साना लोगोफोर माने सोरबा सासेखौ खामानि मावख'नो हायि बेखौ हेफाजाब हैनानै एबा मदद होनानै खामानिखौ जाफुंसार हैनायखौनो बयबो मोजां मोनो दा सावरियाव नोङो उन्दैफोर नालाय अमा बेदर लायबाय आङो ओमफ्राय दाउदै लायबाय ओंखाम जानोसै आरो लोगोफोर साहा ओंखाम बेजोंनो जाबाय दिनै माने स्कुल बन्द' सानडे बे रबिबार दिनखाय आङो बे गथ'फोरखौ स्कुल बन्द'खाय सावरि मावहोनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोनहा आंनि बे सावरि मावहोनायखौ माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर दिनै आङो माखासे सोरबा उन्दैफोरा माखासे खामानि दामानिखौ जेबो मिथिया बिनि थाखायनो प्रेक्टिकेलि मावहोनाय जाबाय आं दिनै लोगोफोर माखासे स्टुडेन्टफ्रा एबा उन्दै उन्दै फरायसुला आरो फरायसुलिफोरा माने खामानि मावनाय होनोब्ला बायो नाथाय ज' लोगोजोंब्ला मावनो मोजां मोनो आरो लोगोफोर बिनि थाखायनो आं दिनैहाय माखासे गथ'फोरखौ मावै मानसिफोरखौब्लाबो माखासे मावग्रा सुबुंजों थाहोनानै बे खामानिखौ मावनानै दिनैनि खामानिखौ आङो साक्सेस खालामनाय जाबाय आरो लोगोफोर बाय बाय